बेयाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदों जाय क्लास 6 नि थाखाय बेयो क्लास 6 नि ससियेल साइन्स आयदानि आरो बेवहाय चेप्टार 6 नि मोनसे क्लास लानो नागिरदों अनलाइन क्लास नोंथांमोना नुगासिनो दङ जिहेतु बाहाय बेनि गेजेरजों नोंथांमोना नोट्सबो मोनगोन आरो फारि फारियै बबे खोन्दोआव मा खालामनांगौ बेनि गासै बागै नोंथांमोननो फोरमायनानै होगोन थख' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा नोंथांमोना फरायसा नङा नोंथांमोनहा शेयार खालामनानै हो जाहाथे बैसोर फरायसाफ्रा मोनहैनो हायो जायफोर दासिम अनलाइन क्लास मोननो हायाखै एबा जायफोर दासिमबो जिहेतु जोंनाव अफलाइन क्लासनि जेबो बेबस्था लानाय जायाखै दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव जा हायो मोनफा मोनफा खामानि मावनो नागासिनो दङ नोंथांमोना बाहाय नुगोन जे बुहुमनि गाहाय हा महर दा बे बुहुमनि गाहाय हा महर बे आयदानि सायावनो लानो नागिरदों गोबाव खालामाजासे नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो फरायसाफोरखौ आं खावलायदों जाहाथे बिजाबखौबो लानानै लाफायो आरो बिजाबाव बबे खोन्दोआव गोरा दं बेखौल' एबा माबे खोन्दोआ गोनां बेनि थाखायल' बेखौल' फोरमायनानै होनाय जागोन मानो होनबा मोनफ्रोमबो लाइनखौ मोनफ्रोमबो पेराग्राफखौ फरायजोबनानै फारि फारि वार्ड्सखौ फरायजोबनानै खिन्थाजोबनांगौआ बेयाव गोब्राब जागोन आरो माखासेया ओरैनो माखासे बुंफालांनाय बाथ्राल' बेखौ जों नोंसोरबो फरायनानै बुजिनो हानाय जायो बेनिखायनो बारा गोराखौल' गोरा जिहेतु एबा गोनां जिहेतु बेफोरखौल' लागोन आरो कुइसन एन्सार नोंथांमोननो गासिबो होजोबगोन बे कुइसन एन्सारखौबो आरोबाव खनसे रिडिं खालामनानै बुजायनानै होनाय जागोन दा फैदो फारि फारि बाहाय दङ बुहुमनि गाहाय हा महर बुहुमनि गाहाय हा महर होनना बुङोब्ला नोंथांमोनहा सिगाङाव बेनि सिगां फरायाव मोनबोबाय जे बुहुमनि हा दाथाय महर एबा बुहुमनि गुबुन गुबुन महरफोर जेरै लैथोमा हाजोमा बेफोरनि बागै नोंसोरमोना मोनबोबायमोन नाथाय नैबेयाव खालि मोनगोन हा महरनि बागैल' हा महरा माबादि एबा हा खोन्दोआ बबे खोन्दोआव मा दङ बेनि बागैल' बाहाय नोंथांमोना गोरलै मोनसे एगजामपोल होनानै बुजायनानै होदों जे जों गारि मथरजों बेरायहैयोबा मालाबा नुनो मोनो होनदों जे बबेयावबा हाजो नुलांगोन बबेयावबा दैमानि गेजेराव एबा दैसानि गेजेराव जोङो दिप एबा माखासे बोरि गेजेर बाहागोआव नुलांगोन माखासेखौ जोङो फैलाव मोसौ खानाय दुब्लि बा फोथार बारि नुलांनो हागौ बबेबा हाग्रा बारि नुलांगोन आरो बिनि अनगायैबो नोंसोरो मालाबा फिल्माव नायगोन सिनेमा नायगोन भिडिअ नायगोन बेफोराव गुबुन गुबुन रोखोमनि माबा हाजो थिखिनि बरफ पुन्द्रा बारा बायदिसिना नुगोन दा बेफोरनि बागै दा बेफोर गासैखौबो लानानै जायफोरा दै नङा बोरि बाहागोजों बेफोर गासै बोरि बाहागोखौनो हा महर होनना बुंदों आरो बे हानि महरफोरा गुबुन जायो आरो बबेया मानि थाखाय मा मुं दं मानो बेफोरखौ बाहाय फारि फारि नायनानै लादोनि जेरै नोंथांमोननो बाहाय मोनसे 46 बिलाइनि बे सावगारियाव मोनफा होदों जे मोनसे सावगारिनि गेजेरजों गासैबो बाथ्राफोरखौ बाहाय फोरमायनो सेस्था खालामनाय जादों बिजाबाव जेरैहाय नोंथांमोना बाहाय नुनाय जादों हाजोमालारि जौवेन बेनिफ्राय बिलोमा एबा दैमा बेफोर जाहैबाय बेफोरो दै दानिया जोंनो नांगौ बाहागोआ जाहैबाय हाजोमा जौवेन हाजो हायेन बेखौल' जोंनो नांगौ ओमफ्राय दिप बेफोरखौ जोंनो नांगौ बोरिमा बेखौ जोंनो नांगौ नाथाय माखासे बाखि लैथो दैखं दैसा दैमा बेफोरखौ जोंनो नाङा मानो होनबा बे हा महरनि नङा दै महरनि गोजासो दानिया मा नांगौ सावरायनांगौनो बाहाय हाजोमा जौवेन हाजोमालारि हाजो ओमफ्राय हायेन बेनिफ्राय दङ बोरिमा बेनिफ्राय दिप बेफोरखौल' जोङो बाहाय सावरायनो गोनां दङ फैदो उननि बिलाइयाव नायदिनि दानिया नायदो जोंनि बुहुमनि हा महर आरो मोनसेया दै महर गुबुन जेरै दैसा बा बिलो बायदिसिना जों नुनो मोननाय जादों लैथोमा आरो फारसेथिंजाय जों नुनो मोननाय जादों हाजोमा दा जों जेखौथ' सावरायगोन दा बेयो मोननै जाहोननि गेजेरजों जायो होनदों मोननै जाहोननि गेजेरजों माबोरै जायो होनदों जायफोर हा महरफोरा बुहुमनि सानि बायदिसिना जाहोग्राफोर जेरैहाय बारहुंखा सारअन्थाइ अखा बायदिसिना सान्दुं बायदिनि गेजेरजों जोंनि बुहुमनि सा बाहागोनि महरा जुदि सोलायोबा बैफोर सोलायनानै गुबुन महर मालाबा हाजोआ हायेन जानाय मालाबा हायेना हाजो जानाय एबा हायेना मालाबा लैथो जानाय बेफोरबायदि महर सोलायोबा बाहेरायाव बुहुमनि बायजोआव थानाय गुबुन जाहोग्रा जेरै बारहुंखा सारअन्थाइ सान्दुं दुंनाय दैमा खुरखानाय बायदिसिनानि महरजों हानि महरा सोलायोबा बेखौ बायजोआरि जाहोग्रानि गेजेरजों जानाय होनना बुङो बुहुमनि सानि बायजोआव जानाय नालाय बे बुहुमनि बायजोनिखाय बायजोआरि जाहोग्राजों जानाय बायजोआरि जाहोग्राजों जानाय बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय इसिङारि जाहोग्राजों जानायनो इसिङारि जाहोग्राजों जानाय महरफोरा जाहैबाय जेरै जोङो नुनो मोननाय जादों हाजो बुहुमनि हा सिङाव थानाय जिहेतु अरगें एबा लाभा जायखौ नोंसोर फरा 2-3 मोनबोबाय दा बे अरगें हाजो सिंनि हा लाभा अरगें बेफोरो जुदि बुहुमनि गुदिंनायनि गेजेरजों बायदिसिना माबा मोनसे फिनजाथाय जानायनि गेजेरजों बुहुमखौ सौसिनानै बाहेरायाव ओंखारबोबाय जेराव हाजोल'मोन बाहाय अरगें ओंखारफैबाय अरगें हाजो सोमजिबाय जेरावहाय दैमामोन बेयाव माबा मोनसे हाजो जाखांबाय दैया रानबाय बांग्रि मावनायनि गेजेरजों
हाया समान जाबाय बबेबा मोनसे फोथार बारियाव जुदि आबाद थिलिमोन नाथाय बियो हाबा गावब्रावनानै बांग्रि मावनायनि गेजेरजों दैमा ओंखारनानै दै फुंखांनानै दैमा जाबाय बा दैसा जाबाय बा बिलो जाबाय बेफोरबायदि गुबुन गुबुन हा सिंनि बुहुम सिङाव बांग्रि मावनायनि गेजेरजों जानायखौ इसिङारि जाहोथायनि गेजेरजों महर सोलायनाय बुंनाय जायो होनदों। दा बे मोननै टपिक बाहाय नुनो मोननाय जादों। मोनसेया जादों होनदों बायजोआरि आरो मोनसेया जाबाय इसिङारि। इसिङारिया जाहैबाय बुहुमनि सिङाव जानाय बांग्रिनि गेजेरजों जानाय डाइरेक्ट बुंनो हायोबा थोंजों। बेनिफ्राय खेंसालि माखासेया जाहैबाय बायजोआरि जाहोग्राया जाबाय बुहुमनि बायजोआव थानाय खामानि मावग्राफोर मा होनामोन बारहुंखा जानो हागौ, सारअन्थाइ जानो हागौ, अखा जानो हागौ, दैमा खुरखानाय जानो हागौ, बेफोरो हा गिसिखानाय जानो हागौ, बेफोरनि गेजेरजों महर सोलायनाय। दानिया बिनिनो गुबुन गुबुन हाजोमा बिनि बागै फैदो मिथिनि हाजोमाया माखौ होननाय जादों। सरासनस्रा जोङो बबेबा दाबसे जायगायाव नोंथांमोननि खाथियाव नोंसोरो बबेबा मेगनजों खाथियाव फिदिंनानै नाहरोबा बै खाथिफ्राव जेरै चिरां जिल्लायाव खाथियाव दङ ओरैजाय दलमारा हाजो माबा माबि हाजो ओरैजाय सालाखाथि क'क्राझाराव नुगोन मालाबा बबावबा थांगोन नोंसोरो बावखुंग्रि हाजो गाखोनाय क'क्राझारनि बेफोरबायदि फिसा फिसौ जोङो हाजो थिला मोनफा मोननै नुयो। दा बेफोरखौ सरासनस्रा हाजो होननानै बुंनाय जायो। नाथाय बेबादिनो जोबोद गेदेरथार हालागै जुदि रुजुजाथावै हाजो दङबा जोबोद गिदिरथार जेराव मानसिफोर थाजाथावा बिनि सोरगिदिं मानसि थाजाथावा एबा थाया बेबायदि जोबोद गिदिरथार हाजो थायोबा बेखौनो हाजोमा बुंहैबाय। आरो बिनिफ्राय जेलाना बे हाजोमाफोरा हाजो थिखिनिफोरा मोनसे हाजोजोंनो गुबुन मोनसे हाजोजों गुबुन मोनसे हाजोआ नांजाबलायनानै लारि जोबोद रुजुजाथावै गोलावहालागै एबा गोजानहालागै जुदि हाजोमाफोरानो नांजाबनानै थायोबा बेखौनो मा होननानै बुङो हाजोमा लारि होननानै बुंनाय जायो होनदों। जेरैहाय बिनि बिदिन्थिया जोंनि साखाथियावनो दङ जोंनि भारतनि सिमाजिं चीन हादोर, नेपाल आरो भुटान ओमफ्राय बेफोर गासै पाकिस्तान बेफोर गासैजों जोङो खाथियाव नांजाबनानै थानाय मोनसे हाजोमा बे जाहैबाय नोंथांमोना बयबो मिथिगौ बे जाहैबाय हिमालय हाजो। बे हिमालय हाजोआबो मोनसे हिमालय हाजोमा लारि। मानो होनबा बेयाव मोनसे हाजोजों मोनसे हाजो नांजाबलायनानै हाजोमाजों हाजोमा नांजाबलायनानै एकदम जोबोद गोलावहालागै गोसारदों। जेराव बे गोलावखौबो गोसोआव लानो गोनां बाथ्रा बे जाहैबाय भारतनि जम्मु काश्मीरनिफ्राय लानानै फारियै सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोसिम अर्थात अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम, त्रिपुरा आपटु मेघालय हाजोआबो हिमालय हाजोमा लारियाव गोलैयो होनदों मेघालयानि हाजोआबो। बेखायनो बियो मा होनदों जम्मु काश्मीरनिफ्राय लानानै आपटु सा सानजा भारतसिम जेसेबांनाखि हाजोमाफोर दङ बिसोरो हिमालय हाजोमा लारियाव गोलैयो। जायनि लावथाइखौ होदों बेहाय 3,000 किल'मिटार फ्राम माने बेखौ जखा सुनाय जाया फिटाजों बेखायनो बेयाव स्केल गैया नालाय बेखायनो फ्राम होननाय जायो। बिगसिम जाहैयो आरो एप्रक्सिमेट। दा बे 3,000 किल'मिटार फ्राम गोलाव हाजोमा लारि गोसारनानै दङ होनदों बबेया हिमालय हाजोआ। दा बे मोनसे बिदिन्थि हिमालय हाजोनि हाजोमानि एबा हाजोमा लारिनि। दा बिनि अनगायैबो गोबांथार हाजोमा लारिफोर दङ जेरै नोंथांमोननो बाहाय बिदिन्थि होदों जे बेनिबो नोंथांमोना कुइसनावबो होखानाय जादों जे आल्पस जायो इउरप हादरमायाव दं, रकि जाय सा आमेरिकायाव दङ, एन्डिस जाय खोला आमेरिकायाव दं। बिसोरो मोनफा मोनफा गेदेर बुहुमनि मुंदांखा हाजोमा लारिफोर। आरो जोंनि हिमालया बबेयाव दङ होनबा एसिया हादरमायाव दङ। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय एसिया हादरमा। बेनिफ्राय नैबे दङ आल्पसआ जाहैबाय इउरप, बेनिफ्राय रकिया सा आमेरिका, एन्डिसआ खोला आमेरिका। बेनिफ्राय फैदो मोनफा मोनफा गुबुन गुबुन हाजोफोरनि महर। बाहाय दङ हाजोखौ सोमजिनायखौ लानानै आरोबाव मोनथाम बाहागोआव रानदों होनदों। बे जाहैबाय गोनां बाथ्रा बाहागोआ अरगें हाजो, देमनाय हाजो आरो लावथुब हाजोमा। अरगें हाजो, देमनाय हाजो आरो लावथुब हाजोमा। दा अरगें हाजोआ माखौ होनो बियो बाहाय रग'यै लिरनाय दङ आरो बेखौ बेनि अनगायैबो गुबुन मोनसे महर नोंथांमोननो बाहाय सावगारि दङ बेजों दिन्थिना होनि। अरगें हाजोआ माखौ होनदों बबेबा मोनसे हाजो जायखिजाया हाजो एबा हाजो नङाबो जानो हागौ नाथाय बेयावनो जेलाना बुहुम सिंनि मावथायनि गेजेरजों अर्थात बांग्रिं मावनायनि गेजेरजों एबा बुहुमनि बायदिसिना जाहोननि गेजेरजों सिङाव थानाय जिहेतु गुदुं लाव नोंथांमोना सावगारियाव नायफा नै बेयो बुहुमनि सिङाव थानाय लाव बियो जेलाना बुहुमनि दावगिदिंनायनि गेजेरजों बुहुम बिखुङाव सौवो आरो सौनायनि गेजेरजों लासै सौहैनो जेलाना अरगें एबा बै लाभाफोरा गुदुं मेगमा लाभाफोरा जेलाना सौसिनानै बुहुमनि बाहेरायाव ओंखारबोबाय बेबायदि ओंखारबोयोब्ला बेखौनो
बै हाजोखौनो अरगें हाजो होननानै बुंनाय जायो। आरो बै सिंनि बुहुमनि सिंनि लाव लाव गुदुं मुवा मेगमा एबा लाभाखौनो अरगें होननानै बुंनाय जायो। आरो जाय हाजोआव बेबायदि ओंखारदावबाय बे ओंखारबाय थायो फ्रायानो माब्लाबा बबेबा हाजोआव खेबसेल' ओंखारो, उनाव गोबां बोसोरनि उनाव ओंखारो आरो माब्लाबा बबेबा हाजोआव बोसोरावनो खेबनै खेबथाम ओंखारबाय थायो। दा जेखियानो जाया मानो बे अरगें बेबायदि सौसिनानै ओंखारनाय हाजोखौनो अरगें हाजो होननानै बुंनाय जायो। जिहेतु बे मोनसे नोंथांमोना नुदों आरो माब्रै ओंखारो बेखौ बेयाव खोन्थानानै होनाय जादों बे सावगारियाव। नोंथांमोनाबो बेखौ नुबा बिजाबाव नायनानै रग' रग' मिथिखागोन। दानिया मोनसेया मा होनदोंमोन बाहाय नोंथांमोना नुदों देमनाय हाजो। देमनाय हाजोआ माखौ होनना बुंदों? बबेबा मोनसे हाजोआ जोंनिया नुनो मोननाय जादों, दहायनो बिदिन्थि होदोंमोन, जोंनि साखाथियाव थानाय फिसा फिसा माबा मोनसे हाजो थिला एबा सिम्पुल हाजो, सरासनस्रा हाजो जोंनाव दङ जोंनि खाथियाव, नोंथांमोननि खाथियाव। दा बेनि अनगायैबो जेलाना माखासे हाजोमा लारिफोरा मा दङ होनदों, मारै जायो होनदों, माखासे हाजोमा लारिफोरा जे मोनसे मा होनो दोंसे दुरुङा जेरैजाय दुरुं गोलावखौ जोङो गोलावै हगारनानै फैनानै फारसे बिजौथिं हमनानै हायाव फुथुनानै ओरैजाय दास्रिनानै होयोबा दै दोहौ बादि खारलाङो। थिग बेबायदिनो हाजोनि महराबो मा होनो गोजौ गाहाय बेबायदि दमलांनाय होनदों। माबेबा हाजो लारिफोरा सरासनस्रा हाजोआवल' जाया, बियो हाजोमायावसो जायो बियो। बेखायनो बेखौ हाजोमानि बाहागोआवसो खोख्लैनाय जादों। सरासनस्रा हाजो, आं दहाय जोंनि साखाथियाव थानाय बायदिसिना हाजोफोरनि मुं होदोंमोन, बिसोरथ' हाजो थिला दखरसेल', बबेबाया खनसेनो जंफार गोफार बेल', बबेबाया मा होनो गोलावैनो सिदायैनो गोलावल' थुख्रासेल' बेबायदि। नाथाय हाजोमायाव गुबुन गुबुन हाजो थिखिनिफोरा लारि लारि नांजाबनायनि गेजेरजों बेबायदि दमनाय मोनसे दै दोहौ बादि महर मोनो होनदों। बेखौनो होननानै बुंदों मोनसे मा होनो देमनाय हाजो। आरो बे देमनाय हाजोआ गोबां जायगायाव दङ। बेनिनो मा होनदों, मोनसे मुंदांखा जोंनि भारताव बुहुमनि मादावनो गोजामसिन देमनाय हाजो मोनसे दङनो, जायखौ आराबलि होननानै बुंनाय जादों। बे आराबलि, बयखौ गोसोआव लाथारनांगोन, आराबलि हाजोआ भारतनि बयनिख्रुइबो गोजामसिन, आरो बेल' नङा, मुलुगावनो बेनो गोजामसिन देमनाय हाजो होनदों। दानिया हिमालय हाजोमाखौबो देमनाय हाजोआव खोख्लैनाय जादों। हिमालय हाजोआबो बिदिनो गोजौ गाहाय जोबोद गोजान, दहायनो खिन्थाखादों, जम्मु काश्मीरनिफ्राय जोंनि सा सानजा भारत, अरुणाचल, मेघालया बेखिनिसिम सौफैनाय। दानिया मोनसे गोनां बाथ्रा नैबे लाइरियाव दङ, जायखौ जों गोसोआव लानांगौ। बे जाहैबाय, नुनो मोनदों नोंथांमोनहा नैबाहाय जे बाहायनाय जोंनि साखाथियाव थानाय, जों जेसेबां रायज्लायगासिनो दङ हिमालया हाजो, बे हिमालया हाजोखौ गोदोहाय मोनसे मा होनना बुंदोंमोननो, तेटिस लैथो होननानै हमनानै लानाय जादोंमोन होनदों। दा सानसुमैगिरिफोरा, बिगियानगिरिफोरा नायबिजिरनानै मोनदों जे हिमालय हाजोआ मोनसे मामोननो, तेटिस लैथोसोमोननो। दा बे तेटिस लैथोआवनो गोबां फिनजाथायनि गेजेरजों हिमालय हाजोमाया जाखांबोदों होननानै दा साननानै लानाय जादों होनदों। दा बे मोनसे, बेखायनो सोंनाय फैनो हागौ, हिमालय हाजोमाया गोदो मामोन, बा तेटिस लैथो होननानै साननानै लानाय। दा बेखौनो गोसोआव लानांगोन। आरो बे तेटिस लैथोआ बोरै हिमालय हाजोमायाव महर मोनफैखो, दा बेखौ आं बाहाय सावरायला, नोंसोरनि फरायाव गैया, एबा नोंसोरनि फरानि थाखाय, नोंसोरनि थाखोनि थाखाय नङा। बेखौ थाखो 10आव मोनहैगोन, आरो थाखो 10आव मोजां क्लियारलि फरा मोनसे नोंथांमोनहा बेखौ मोनहैगोन। बेखायनो घाबरायनो नाङा। आरो जुदि नायनो गोसो दंबा नोंथांमोनहा उनावहाय नुनो मोननाय जागोन थाखो 10नि बिजाबाव। बेखायनो उनावहाय नायबानो जाबाय, बेवहाय समनि खोथा दं। बेनिफ्राय नायदों मोनसेया, नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जे मा होनदों, लावथुब हाजो एबा जसोनाय सेरफां। आरो बेहाय नोंथांमोनहा नुदों दानिया जे जोंनि बुहुमनि हा महरा माखासे लेभेल बादि आरोखि, लेभेल थाखो थाखो जायो। दा बेखौ मा खालामो, बबेबा मोनसे फिथाइखौ जोङो थुख्रा थुख्रा जेरै हास'आ होमबा, बेबादि महरनि जायो होनदों। दानिया बेबादिनो सरासनस्रा हाजो थिखिनिनि गोफार बादि नङै, सरासनस्रा हाजो थिखिनियाथ' जंफार जंलिब महरनि जायो। नाथाय बबेबा माखासे हाजो दङ होनदों, जेराव बबेबा मोनसे बेदर गोदानायनि थुख्राफोर बादि, नोंथांमोना बाहाय जेरै सावगारियाव नुदों। आरो बेबायदि थुख्रानिनो जाय बाहागोआ गोजौ जौखांनानै दङ बेखौनो लावथुब होनदों। आरो बेनिनो फारसेथिं जाय बाहागोआ जसोलांनानै दङ बेखौनो जसोनाय, गोजौ बाहागोथिं जौखांनाय दङ बेखौ लावथुब हाजो होननानै बुंनाय जादों होनदों। दा बेखौबो गोसोआव ला, सावगारियाव नायफाबानो नुनो मोननाय जागोन। आरो बेनि बिदिन्थिबो दङ, जार्मानिनि ब्लेक फरेस्ट हाजोआ मोनसे लावथुब हाजो होनदों। आरो बेनिनो सेराव थानाय राइन सेरफाङाबो मोनसे
जौसोनाय सेरफां होनदों आरो इउरप हादरमानि मोनसे राइन भेलि बियो लावथुब हाजो होनदों। बेखौ बिदिन्थि नांगौबा गोसोआव लानो नोंथांमोना बेखौ नट खालामनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय फैदो मिथिनो गोनां बाहागोआ बाहाय दङ। नैबे बेनि सायाव मोनसे कुइसन दङ जे मानसिनि जिउ खुंनायाव हाजो हाजोमाया मा बिहोमा होनो हादों। दा बेयाव गोबां बाथ्रा दङ। हाजो हाजोमायाल' नङा, गुबुन गुबुन जेसेबां मिथिंगायारि सम्पदफोर दङ बेनि थाखाय मानसिनि थाखाय जोबोद गोनां आरो मानसिया बेफोरनि सायावसो थांनानै थादों, नङा होमबा? दा बेखायनो होनदों दा जेरैहाय मानसिया हाजो हाजोमानि थाखाय जोबोद गोनां एबा हाजो हाजोमाया मानसिनि थाखाय जोबोद गोनां। मानो होनबा नुनो मोननाय जागोन मानसिया गावनि नांगौ जानाय गोबांथार सम्पदफोरखौ हाजो हाजोमानिफ्राय बुथुमनानै लायो। जेरै हाजोआव थानाय अन्थाइफोरखौ जोङो लाबोनानै जोंनि गोबांथार हाबायाव बाहायफैयो। हाजोआव थानाय बिफां लाइफां बायदिसिनानिफ्राय जोङो सम्पद बुथुमो। मुलिनिफ्राय लानानै, दंफांनिफ्राय लानानै, बननिफ्राय लानानै हाजो सेराव थानाय मानसिफोरा थांनानै थायो सोनारनानै। आरो हाजो सिङाव गोबां माखासे धातु आरो धातु नङै मुवाफोर बुथुमनानै मोननाय जायो आरो अन्थाइ बुथुमनानै मोननाय जायो। आरो मोनसे जोबोद गोनांथार बाथ्राया बेसो जोंनि हायेनाव जेसेबां दङ दैमा दैसा बिनिनो खावसे बाहागोआ हाजो हाजोमानिफ्राय बोहैबोनाय निजोरा दैनि सायावनो दाजानाय। दा जेरै बुरलुंबुथुर दैमा दङ बेबो हिमालय हाजोमानिफ्राय ओंखारबोनाय, गंगा दैमा दं बेबो, कृष्णा बेबो गासैबो हिमालय हाजोमानिफ्राय ओंखारबोनाय दै। ओंखायनो हाजो हाजोमायासो जोंनि सुबुंफोरनि थांनानै थानायनि गुदि। जेरावहाय जोङो हाजो गैया होननानै नाङा होननानै बुङोबा जोङो मालाबाबो बियो जानाय नङा। जेरै हाजोनि दैसाजोंसो जों दा थांनानै दं, हाजोनि सम्पदजोंसो जों थांनानै दं। दा बेखायनो हाजोआ मानसिनि जिउ खांनायाव जोबोद गोनांथार बिफाव लादों होनदों। हाजोआवसो जोङो थांनानै न' लुनानै थाहैयाखै हाजोमायाव, नाथाय हाजोमाया जोंखौ गोजाननिफ्राय फिहरगासिनो दङ थोंजोङै। बेखायनो बेयो हाजोमाया जोबोद गोनांथार। बिनि बागै नट्स नोंथांमोननो कुइसनावबो लिरनाय दंखायो जिहेथु बेखायनो एन्सार लिरनाय दंखासै। दाना बेबायदि जौयेननि बाथ्रा। जौयेनालाय मा बुस्थु बेलाय? जौयेना जेबो नङा, जौयेना हाजोमानि सायावनो जायो, बेखौ गोसोआव ला। जौयेना हाजोमानि सायावनो जायो, नाथाय हाजोमानि थिखिनिया जोबोद गोफार जंब्लिब महरनि जायो होनदों। नाथाय जौयेना हाजोमानि सायाव एबा हा गोजौ जानायनि सायाव गोजौथार बाहागोआव बेबादि हाजोनि बादि थिखिनि थाया, बियो समान महरनि जायो एबा एसे एनैल' लावथुब एबा दुबसां जानानै थायो। नाथाय बियो मा होनो हाजोनि बादि बेबायदि गोफार महरनि थिखिनि जाया। बेयो जाहैबाय समान महरनि, फैलाव महरनि जायो। दा बेखौबो नोंसोरनो बाहाय बुजायनानै होखादों। जेरै जौयेननि थिखिनिया हाजोनि गोजौ बाहागोनि सोलायै मानो गुवार आरो समान जायो होनदों। बेखायनो मा होनदों हाजोनि थिखिनि थानाय बादि हाजो बाहागोआवनो समान हायेन महरनि एबा एसे एनैल' जौखांनाय जुदि जायगाफोर फैलाव महर थायोबा बेखौनो जौयेन होननानै बुंनाय जायो होनदों। दा बे जौयेननिबो मोनसे गोनांथार बाथ्रा दङ। बे जाहैबाय आथिखालाव चीन हादोराव गोग्लैनाय तिब्बत जौयेना बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो जौसिन जौयेन आरो बेयाव गासै 4000निफ्राय 6000 मिटारहालागै गोजौ होनदों। आरो बे गोजौआ बबेनिफ्राय सुनाय जायो? लैथो बिखुंनिफ्राय सुनाय जायो। बेखौ गोसोआव लाथार। लैथोनि दैसानिफ्राय सुनाय जायो। बेखौ लैथोनि दैसाखौ लाथिख' हमनानै जायखिजाया बुहुमनि बोरि बाहागोखौ सुनाय जायो। जेरैजाय बेखौबो जौयेनखौ सुनाय जादों एबा तिब्बत जौयेनखौ लैथो बिखुंनिफ्राय बियो 4000निफ्राय 6000 मिटार गोजौ। अर्थात बियो किल'मिटाराव फोरमायोबा 4 किल'मिटारनिफ्राय लानानै 6 किल'मिटारहालागै गोजौ। नोंथांमोनहा नुबाय, साननानै नायदो। जोंनि हानि समान बाहागोआव नोंसोरनि लामानिफ्राय बेसेबांसिम लामायाव 1 किल'मिटार जायो, 2 किल'मिटार जायो, 3 किल'मिटार जायो। बेखौ सिदा गोजौ बाहागोजों थिखोदो, दान्दा थिखोनाय बादि, ओमफ्राय आन्दाज खालामदो बेयो बेसेबां गोजौ। बुजिबाय दा? दा बे मोनसे एग्जाम्पल। दा बेनिफ्राय मा होनदों? हाजो हाजोमाफोराव एबा जौयेनफोराव मोनसे जोबोद गोनांथार मोनसे बाथ्रा दं होनदों। बे जाहैबाय दै बाज्रुम। बेखौथ' बयबो मिथिगौ, दहायबो बुंखाबाय। दै बाज्रुमनि फुंखायानो जादों होनदों हाजो हाजोमा। बेखायनो बेयाव गोबांथार सरख्लाय बाहागो, गोबांथार हाब्रां बाहागो बेफोराव थायो होनदों। बेफोर बयबो फरायबानो जाबाय, बुजिगोन, होमबानो मिथिखागोन, बेखौ नांला। दानिया फैदो हायेन बाहागो। हायेना मा जाहैबाय? समान। जेराव नोङो न' लुनानै दङ, जों न' लुनानै दङ, बेनो जाहैबाय हायेन। दानिया हायेन बाहागोआ माबोरै सोमजियो होनदों? बेसो जोबोद गोनां बाथ्रा। बे जाहैबाय मा होनदों? बुहुमनि बांसिन दैमा दैसा बायदिफोरा निजोराफोरा लाबोफायो होनदों। गावजों अन्थाइ बाला हागाव खुरखाना लाबोफायो होनदों। मैला मैथा जाबोर जोथोर हा बायदिसिनाफोर लाबोफायो। आरो बे लाबोफानाया, दैमाफोरा लाबोफानाय बे अन्थाइ बाला बायदिसिना सेरेबफोरा फैयै फैयै फैनानै
हायेनाव जमा जाफैयो आरो हाजोनिफ्राय खुरख' लाबोयो हायेनाव गारफैयो खुरख'नानै लाबोयो हायेनाव गारफैयो। दा बेबायदि खामानिया दैमानि बे खामानिया बोसोर जानायनि उनाव गोबाव सम जाबाय थायोब्ला बै जायगायाव हायेन सोमजियो होनदों। दा जों थानाय ओनसोलफोरा गोबाव सम बोसोर सिगाङावनो मानसि थानायनि सिगाङावनो बेयो बेबायदि दैमा दैसानि गेजेरजों बिदि जानायनि जाउनाव हायेन सोमजिखानाय बेखौ नोंथांमोना बेयाव बिजाबावबो दङ नै बेनि गेजेरजोंसो हायेन जादों एबा हायेना दाजादों होनदों। दा बे हायेन जेराव जोङो हायेनाव गोबां सुबिदा गासैबो दंनाय माने सुबिदाया हायेनावनो जेरैहाय मा दं हान्था मेला खालामनाय आबाद मावनाय न' बां लुनाय टाउन सोहोर दानाय दारिमिन एबा कम्पानिफोर गायसननाय बे गासैबो खामानियानो हाजोआव हायेनाव जाजोबो। नाथाय हाजोआव बेफोरो गोबां खम जायो बेनि उनाव थाखायबो माखासे सावरायनांगौ दं बेखौ उनाव मोनगोन। दानिया नायदो बाहायनो नुनो मोनसिगोन जेरैहाय हायेन ओनसोलाव जोंना भारतआ गोबां हायेन ओनसोल दङ माने हिमालय हाजो माने खोला बाहागोआव आरो बिनि हायेननि खोलाथार बाहागोआव जौयेन दङ बेखौ उननि थाखोआव मोनहैगोन नोंसोरो। जिनि गाहाय जाहोना मा होनो बुरलुंबुथुर गंगा सिन्धु आरिफोरानो बिनि गुबै जाहोन होनदों। आरो आसामा हायेन सा सानजा भारतनि गेजेराव आसाम रायजोआ हायेन अरुणाचल प्रदेशआबो हाजो नागालेण्डआबो हाजो मेघालयाबो हाजो त्रिपुरायाबो हाजो गासिबो हाजोजोब नाथाय जोंनि आसामा हायेन आरो बिनि गाहाय जाहोना मा होनदों दहायनो नोंसोरनो खिन्थादोंमोन बुरलुंबुथुर दैमा मानो होनबा दैमा मोनसेया गोबांथार जाबोर जोथोर लानानै बोहैबोयो हायेनाव गारसारफैयो गारसारै बोसोर बोहैनायनि जाउनाव बे ओनसोला हायेन जादों बुरलुंबुथुर दै थानायनि थाखाय। आसामा नङाबा आसामाबो मेघालयाफोर बायदि गोजौ जागौमोन। दा बेखायनो मा होनदों भारतआबो आसामाव बुरलुंबुथुर जाबाय आरो भारतआव गंगा सिन्धु बेनिफ्राय कृष्णाय गुबुन गुबुन दैमा दैसाफोर थानायनि थाखाय हायेन दाजादों होनदों। बेनिफ्राय नायदो हा महर आरो मानसिनि सोमोन्दो। हा महर आरो मानसिनि सोमोन्दोआ बे जाहैबाय नोंथांमोना बाहाय नुगोन जे हा महर आरो मानसिनि सोमोन्दो होनदों। हा महरनि सायाव सोनारनानैसो मानसिया थांनानै थायो नङाबाथ' गासैबो जायगायावनो मानसि थागौमोन हाजो थिखिनि मानि मानसि थागौमोन जुदि हानि सायाव सोनारनानै थायामोनबा नङा होमबा। बेखायनो मा होनदों हानि सायाव सोनारनानै मानसिया थानानै थायो होनदों। दा नायदो बेयाव मोननै बाहागो दं हाजोमा जौयेन बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय हायेन। हाजोमा आरो जौयेनाव मानसिनि थानाया थाथाव नङा एबा थाया फ्राय थायाखौनो होनो। नाथाय हाजोमानिफ्राय जों गोबां सम्पद बुथुमनो हायो दहायनो खिन्थाखाबाय फार्स्टआवनो गोबां सम्पद मा जेरै अन्थाइनिफ्राय लानानै बिफां लाइफां मुलि बायदिसिना जेसेबांनाखि मिथिंगायारि सम्पद बेनि अनगायैबो खनि सम्पद हा सिंनि सम्पद थारमाने बेनिफ्राय आरो बेनि अनगायैबो गोबांथार धातु नङै बेसादफोर बुथुमनो मोननाय जायो हाजोमानिफ्राय। नाथाय मानसिया थांनानैल' थाया हान्था मेलाल' खालामनो हाया थांलाय फैलायल' खालामनो हाया दारिमिन फसंनो हाया नोगोर सोहोर फसंनो हाया। दा नाथाय हायेन बाहागोआव बिनि एसे उल्था बेयाव हायेन बाहागोआव जोङो गासैबो सोरजिनानै लानांगौ बेसादफोरखौ जों सोरजिनानै लानो हायो। जेरै न' बां लुनो हायो गामि सोहोर लुनो हायो टाउन सोहोर बानायनो हायो कम्पानि एबा दारिमिनफोर फसंनो हायो हान्था मेला खालामनो हायो गोसोबायदि मा खालामनो हायो। आरो आबाद बिथिङा बयनिख्रुइबो गोनांथारा हायेन ओनसोलाव बानायनाय जायो। गाहायै आबादा हायेनाव जायो मानो होनबा हायेनाव दै मोनो हायेनाव समान आबाद मावनायनि खाबुआ मोजां। दा बेखायनो हाजो आरो हायेननि गेजेराव गोबां मानसि थानायनि थाखाय थानाया फाराग दङ आरो गोबां सम्पदफोर बुथुमनाया मोननैयावबो फाराग दङ। नाथाय मोननैखौबो जोंनि थाखाय जोबोद गोनां। हाजोखौ नाङा हायेनखौल' नांगौ बे नङा हायेनखौ नाङा हाजोखौल' नांगौ बे नङा मोननैजों सोनारलायनाय मोननैबो गैयाबा मानसिनि जिउ खांनाया माने ओंथि गैया होनदों। दा बेखिनिल' बे फरायाव जेबो गैया बुजिखायो फ्रायानो। आरो नोंथांमोना जुदि बुजियाखैबा फरायसाफोरखौ एसे खोनासंहोफिन दिनै नङा गाबोन नङा एसे खोनासंहोफिन। मानो होनबा चेप्टार मोनसेखौ फर्मेलि क्लास लानांगौबा साननै सानथामजों फोजोबनांगौ जायो एसे कर्स बादियै। बेनिफ्राय आं बेखौ खेबसेनो आधा घन्टा 20 मिनिट 30 मिनिटआवनो फोजोबनाय जायो बेखायनो बेयाव गोबां सर्ट जायो। बेखायनो फराखौ फराय बुजियाखै बबेखौबा मा होनदोंमोन बेखौ एसे खोनासंथोलाय मालाबा दिनै फरायबाय बुजिजोबासै एसे गाबोन खोनासंदोलाय। दा बे खोनासंबानो मोनखायो दिनै फोरोंखांबाय आरो नायखांबाय खेबसे उनाव मोनफिनला बेथ' नङाना बोफिननानै नायफिनबाय था जेबो नङा बे नोंथांनि गोसो जाहाथे बुजिबाय थायो। आरो गिदिरफोरा खोनासंदोंबा नोंथांमोना अननानै एसे एनै बबेखौबा खिन्थाना होबानो जाबाय बे सिम्पोल खोथा बयबो हायो बिदा फंबाय बिब'फ्रानो फोरोंनो हायो बे ससियेल जेबो नङा। बिमाफ्राबो हायो सम मोनबा ओरैनो एसे खिथाबानो जायो जास्ट बेनो फरायनो रोंबानो जाबाय। मानो होनबा बे बर'नि बुजिखानाय बाथ्रा गोरलै लिरखानाय बेखायनो हाखायोखा
जास्ट नट्स बुथुमनायाव नट्स एन्सार बानायनायाव एसे जेंना जायो, बेखायनो नट्सखौ नोंथांमोननो बाहाय एटाच खालामनानै होनाय जादों आरो बेनि PDF फाइल नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, डाउनलड खालामनानै गोसोबादि नट खालामनानै लिरख' फरायबानो जाबाय। बेनिफ्राय जेरैहाय बाहाय आं दहाय होन्दोंमोन नट्सखौबो कुइसन टु एन्सार एसे एनै फरायनानै होलांनि, जिहेथु जेबो नङा। बाहाय मा होनदों गाहायनि सोंथिफोरनि फिननायखौ सुंद'है गराया गाहाय हा महरफोरा मा मा दहायनो खिन्थाखाबाय, फरायावनो दंखायो गाहाय हा महरफोरा हाजोमा, हाजो, जौयेन आरो हायेन। बेनिफ्राय हाजोमा आरो जौयेननि फारागा मा होनदों बेबो बिजाबाव दंखायो जे हाजोमा आरो जौयेननि फारागा मा होनो हाजोमाया गोबां थिखिनिफोर थायो नाथाय जौयेना थिखिनि थाया आरो थिखिनि थायैया थिखिनिनि सोलायै गोजौ बाहागोआव गुवार समान जायगा जायो। बेनिफ्राय सोमजिनायखौ नायनानै हाजोमाखौ मा बाहागोआव रानदों बेबो दहायसो बुंखालांबाय, बिजाबावनो दंखायोमोन। सोमजिनायखौ नायनानै मोनथाम बाहागोआव रानदों हाजोमाखौ, जेरै अरगें हाजोमा, देमनाय हाजोमा आरो लावथुब हाजोमा। बेनिफ्राय दं नै हाजोमाया मानसिनि मा खामानियाव फैयो बेखौथ' दासो होनथारदों, नोंथांमोनाबो नुदों। हाजोमाया मानसिनि गोबां खामानि मावो, जेरै हाजोमानिफ्राय मानसिया गावनि नांगौ जानाय गोबां सम्पदफोरखौ बुथुमो। हाजोमानिफ्राय बोहैबोनाय दैमा दैसानि सायाव मानसिया गोबां हेफाजाब लायो, आबाद मावनायानो जा, दारिमिन फसंनायानो जा, दै बाहायनो मोननायानो जा। बे गुसु बोथोराव हाजोमाया बयखौबो होबथायो, मानिफ्राय? गुसुनिफ्राय। जेरैहाय जोंनि हिमालय हाजोमानि बाथ्रा रायलायोबा जोङो भारताव सा सानजा मौसुमि बारनि थाखाय गोजां बोथोराव माने नभेम्बर, डिसेम्बर, जानुवारि, फेब्रुवारियाव सा मिरुनिफ्राय गोबां बरफनि गुसु दै बारा फैयो आरो बे बारखौ जोंनि भारतनि थाखाय मानसिफोरखौ होबथानानै लाखियो हिमालय हाजोमाया। थिग बेबादिनो गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय हाजोमाफोराबो सुबुंफोरनि थाथायनि थाखाय साबजाथाव खालामनानै होदों। दा बेखायनो हाजोमाया जोबोद गोनांथार। जुदि जोंनावबो हिमालय हाजोमा गैयामोनब्ला आसामाथ' बाद होदो, भारतआनो सा सानजा भारतआ गोबां गुसु जागौमोन। जेरै चीन हादरा गोजां बोथोराव जोबोद गुसु जायो, जोंनाबो जोबोद गुसु जागौमोन। माने जोङो जेसेबां दाखिनि गस्लाजों गाननानै थायो बेखिनिजों थानो हानाय नङामोन आरो। अब्लाबो गोबां एसे बिफाव गोलैयो, जायनि थाखाय जोङो जेकेट बायदिसिनाफोर गानो। दिनै हायेना माबोरै दाजायो दहायसो खिन्थाखादोंमोन, फरायबोखादोंमोन। दैमा दैसा बोहैबोनाय गोजौ हादाबनिफ्राय अन्थाइ बाला हायाव आरि बुखारना लानानै गाहाय हादाब ओनसोलाव ज' खालामहैनानै आरो बेबायदि ज' खालामनाय हाबाया गोबाव बोसोर सोलिबाय थायोबा बेनो गोजौ हादाबफोरा जामख'नानै समान हा जायो एबा हायेन दाजायो। बेबो लेखायावनो रग' रग' दंखायो। बेनिफ्रायनो दैमा सेरफाङा मानो रोजा सुबुं थाथाय गोनां बेखौथ' दहाय खिन्थाखाबाय। दैमा सेरफां एबा हायेन ओनसोलानो जेसेबांनाखि मानसिनि सुबिदानि गोनां बेखौ गासैबो जाजोबो। आबाद, दारिमिन फसंनाय, हान्थामेला, नोगोर सोहोर जाखांनाय, बाजार, हाथाय, गला गासैबो खामानिया बावनो जायो। बेखौ रग' रग' लिरखानाय। हाजोआरि ओनसोलाव सरासनस्रायै सुबुं थाथाया मानो गेसें जायो बेखौथ' दासो बुंदों। हाजोआरि ओनसोलाव गासैबो हायेन ओनसोलाव जानाय खामानिफोरा जाया, बेखायनो बेखौ बुंबाय थाला। बिनिफ्राय दं गेबें फिननायखौ सायख'ना लिर। बेयाव नोंथांमोना नुखागोन, जेरैहाय हाजोमानि फारागथिनि गुदि जाहोना मा होनदों? सरफ्लाय होना होदों नोंसोरनि बिजाबाव, आं बेखौ सरख्लाय होनदों। जोंनाव सरासनस्रायै सरख्लाय होनो, सरफ्लाय होननायखौ खोनानो मोनाखै, बेखायनो सरख्लाय लिरना होदों। बेनिफ्राय बरफ दैमा थानाय जायगाया जादों, बरफ दैमाया बबेयाव थायो? हाजोमायाव थायो। अपसना हाजोमाल' दं नालाय, नाथाय मोनसे बाथ्राया गोसोआव ला, बरफ दैमाया सुमेरु ओनसोलावबो थायो एबा मिरु ओनसोलावबो थायो। जेरै खोला मिरुनि एन्टार्कटिकाया गासैबो बरफजों खोबजाजोबनाय, बेयाव बरफ दैमा गोबां दं। नाथाय नोंसोरनो बाहाय सायख'नानै लिरनायमोन नालाय अपसनाव गैयामोन, ओंखायनो हाजोमायाल' दं। हाजोमायाव जायो, जेरै हिमालय हाजोमायाव बरफ दैमा ओंखारो, जेरै बुरलुंबुथुरा मोनसे हिमालयाव बरफ दैमा। बेनि उनावहाय हायेनाव फैनानैसो बियो मोनसे दैमा लादों सरासनस्रा। खोलाखाव जौयेननि थाथिलिया बबेयावनो? भारताव। खोलाखावआ दाक्षिणात्यआव दङ। दाक्षिणात्य माने खोला भारताव दङ। बे भारत दङ अपसन, बेखायनो भारताव। लांदां जायगाखौ आबुं खालाम, बेयावथ' गोरलैखा। सान्दुं बार अखा आरिनि जाउनाव हा महरा सोलायोब्ला बेखौ मा बिखान्थि होनना बुंनाय जायो? बायजोआरि बिखान्थि, दहाय फार्स्टआव खिन्थानाय। हिमालय आरो आल्प्सआ दरफा दरफा मा होनो? लारि हाजोमा माने हाजोमा लारि। लारि हाजोमा माने हाजोमा लारि। बेनिफ्राय दङ लांदांफोरा सरासनस्रायै खनि सम्पदाव दोहोनि। हाजोमाफोराव गोबां खनि सम्पद मोनो, बे बिजाबावबो दङ। लांदां ओनसोलाव हान्थामेलानि राहाया बयनिख्रुइबो गोरलैसिन। हायेनाव, हाजोआवथ' जाया नालाय। बेनिफ्राय बोहैनाय दैमानि दाहारा लांदां सोमजिनाय जर'खा बिफाव लायो। दैमा बोहैनाय दाहारा हायेन सोमजिहोनायाव बिफाव लायो। दहायनिफ्राय बार बुंबोदों। बेनिफ्राय माखासे सुबिदाया जाहैबाय नोंथांमोननि थाखाय बियो सारप्राइज, बे जाहैबाय दाजाबदेर सोंलु। बाहाय दं बुहुमनि जौसिन जौयेना मा? बे जाहैबाय तिब्बत जौयेन, दहायसो खिन्थादोंमोन। बुहुमनि गोजामसिम देमनाय हाजो आरावली हाजोआ बबे हादराव दङ? दहाय खिन्थादोंमोन आङो, भारताव। हिमालय हाजोमानि लावथाया बेसेबांनो? फ्राय 3000 किल'मिटारफ्राम।
हिमालय, आल्प्स, रकि, एन्डिस हाजोमाफोरा मा माबे हादरमायाव दङ फारि फारि नोंथांमोननो खिन्थानो थाखाबाय। हिमालया एसिया, आल्प्स इउरप, रकि सा आमेरिका, एन्डिस खोला आमेरिका। बेनिफ्राय दङ हिमालय हाजोमाखौ बबे लैथोनिफ्राय जाखांनाय होनना साननाय जादों? बे जाहैबाय तेटिस लैथोनिफ्राय होननानै साननाय जादों। दा बेखिनि जोब्बाय। बेखौ नोंथांमोननो खेबसे बुंबावदों, डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थानानै डाउनलड खालामनानै लानो हागोन। एसेनोसै। गुबुन गुबुन नोंथांमोनहा बे क्लासनि एबा गुबुन क्लासनि नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव हाब, नङाबा चेनेलाव क्लिक खालामनानै प्लेलिस्टआव हाब। प्लेलिस्टआव नोंथांमोना क्लास वाइज रेडि रानखानाय दङ। बेयाव थांनानै गावबागाव मोनफा मोनफा साबजेक्ट गावबागाव जाखिनि दङ थुनानै नायनो हागोन आरो गैयिखौ उननि समाव मोननो हानाय जागोन। बेखायनो एसेनोसै, गोजोन्थों।